टारगेट हाग्रामाया गावबो मिथिगौ एमपि इलेक्शनखौ गावसोर देरहाया आरो देरहानो थाखाय गेलेयाबो। हाय क'क्राझाराव गाबोन विकसित भारत संकल्प यात्रा प्रधानमन्त्रीनि जि मोनसे आसनि बाहाय सानसे थानांगौ। बेनि आगोल दिनै सानसे फैखादों आं, ओंखायनो समाय मोननायखाय गसाइगाव ओरैनो बेरायफैदों आङो। दलीय कर्मीफ्रा ओरैनो ज' जानानै लोगो हमलायनोसै होननानै लोगो हमदों सराइबिलाव आरो गुमायावबो थांगोन आं। बाहाय जेबो दस्रा उद्देश्य बा हाबाफारि गैया, नाथाय जोंनि दलखौ जों बोरै आवगायलांनांगौ, बोरै सिगां लांनांगौ आरो लकसभा इलेक्शनाव देरहानांगौ, बेनि थाखाय माखासे जोंनि गभर्नमेन्टनि जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि पलिसिफोरखौ कर्मीफोरनो जानायनानै आवगायलांनायनि बाथ्रा सावरायनाय, बेनि थाखाय फैदों। सराइबिलाव फैनानै कर्मीफोरनि जि स्पिरिट, दा बेवहाय जोंहा जिरन बसुमतारिया MLA जाहैबाय आरो जों माय MCLA गैया, समनाथ नार्जारी दं जायगानि लिडार, आरो दा जों ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर दंजोबो गासिबो। आं मोजां मोनदों, बिथांमोननि स्पिरिटआ जोबोद गोजौ आरो फैगौ लकसभाखौ जेरैखि जाया बुरजाथार भटआव देरहालांनायनि थाखाय खामानि मावनो बिसोर रेडि। बिजाथि फसंनायखौ लानानै UPPL मा सावरायदों? बिजाथियाथ' UPPL फसंगोनानो, आरो BJP बा NDA दलाव क'क्राझारखौ UPPLनो होनायनि बाथ्रायानो दासिम सावरायजागासिनो दङ। दासिम जिहेतु फाइनाल डिसिसन ओंखारैखाय आं बेखौ दा खाथाङै बुंथ'नो हानाय नङा, खिन्थु जों मोनगोन आरो जों देरहागोन। केन्डिडेटआ सोर जागोन बेयो इलेक्सन डिक्लेरेसननि उनावहायसो बेखौ फोसावनाय जायो बांसिन दला, बिनि आगोल रावबो फोसावा। जोंनाव केन्डिडेटखौ लानानै खुनु गन्डगल गैया, गावजों गाव जायखौ होगोन बेखौनो देरहागोन। बेरेखा दोलो BPFआबो पुरा सांग्रां जानायखौ नुनो मोनदों, माबायदि फेक्टर जागोन? ना बेखौनो आं दा सोंदों रायजोफोरनाव, UPPFनो मानो भट होनांगौ रायजो राजाफ्रा? 2025आव जेला काउन्सिल इलेक्सन जागोन बा गभर्नमेन्टनि परिबर्तननि बाथ्रा फैयो, नङा गोसोबा रायजोफ्रा गभर्नमेन्टखौ सोलायनोबो हायो। बे समाव पार्टि सोलायो मानसिफ्रा, सोलायोबा आरो मोजां मावदोंबा सोलाया। दिनै MP इलेक्सनाव BPFआ दिनै काउन्सिलावबो गभर्नमेन्ट गैया, EMबो गैया, बिसोरनि सासेबो स्टेट गभर्नमेन्टआव मिनिस्टारबो गैया, बिसोर गभर्नमेन्टजोंबो गैया, आरो दिल्लीयाव खुनु मन्थ्रि गैया। रायजोफ्रा एसेबां साननो रोङानो मा खारनाव BPFनो भट होनो। बेयो मोनसे प्रक्सि वार UPPLनि एगेन्स्टआव माखासे मेडियाबो गेलेदों, साफा सानै मेडियाबो, आरो बे मेडियानि धोरोम बियो। खारन मोनसे खोथा दङ जे मोनसे डिबेट आरो आर्गुमेन्टखौ इलेक्सननि आगोल आगोल लाबोनाया मेडिया गावनि धर्म मथे खालामो। दा UPPLआ देरहानायनि चान्स दङखाय UPPLखौ टारगेट खालामनानै UPPLखौ दुरबल खालामनो नाजानाय जादों। नाथाय मेडियाबो मिथिगौ, बयबो मिथिगौ, आसामनि मानसिफ्रा BPFआ MP इलेक्सन देरहाया, बिसोरनि भटआ 1.5 लाखआव थाबथागोन। देरहायाबाबो UPPLखौ दुरबल खालामनो हायोबा गेजेर गेजेर सोरखौबा देरहाहरनो हायो। बिनि गेमफ्रा बाहाय जाबाय थादों आरो बेखौ बुजिलायनांगोन। ओंखायनो BPFआ सार्भाइभेलनि वार खालामबाय थादों। फैगौ 25आसो टारगेट, हाग्रामाया गावबो मिथिगौ MP इलेक्शनखौ गावसोर देरहाया आरो देरहानो थाखाय गेलेयाबो। मानसिफोरखौ बियो बुथुमदोंल'नो 25आव जाहाथे बे देरहानानै क्षमतायाव फैफिननो हायो। दा ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों, सुस्थ' मेलेमजों साननानै, बिबेकजों साननानै, दा जिखिनि मोनसे परिबेस थांबाय 10 बोसोराव नबसरनिया देरहालांनाय, बेखौ दा बर'नि नामाव जायफ्रा राजनिति खालामनानै देरहालांदों बिसोरखौ फेजेननायनि मोनसे सनानि सुजुगा फैगासिनो दं। जिहेतु जों UPPL गोजायैनो फ्राय 3.5 लाखनिफ्राय 4 लाख भट मोननो हागौ जों, आरो बाहाय 2 लाख 2.5 लाख BJPनि भट जग जादेरगोन। 6 लाखसो भटआव जों देरहालांगोन। भटफोरखौ नस्थ' खालामनानै लाब गैया, आरो बेनिखायनो आङो खावलायो बयखौबो UPPLनो सम हो। 2.5 बोसोरल' खामानि मावदों, 3 बोसोरल'। हाग्रामाया 17 बोसोर मावदोंमोन, आयेन मोनसेबो पास खालामनो हायाखै। BTCआव 27टा बिल खालामनानै मोनसेल' पास खालामदों बियो, नाथाय बिनि बिलफ्रा बांसिनानो रिजेक्टबो जाबाय। दा BTCनिफ्राय फ्राय 7टा 8टासो बिल गोदानै हरफिनदों, बिनि 3सोआ आयेन जानायनि लामायाव थांगासिनो दङ। जोंनि गभर्नमेन्टआ खुब गोख्रै मावदों, आरो अमित शाहया जानुवारि मासाव बाथौ गौतमनि जथुमाव फैगोन। बेवहाय आरो बियो सेन्ट्रेलनि गभर्नमेन्टनि दारै गायसनजानो गोनां माखासे इनस्टिटिउटफोर आरो फसंथानफोर, बेनि अन्थाइ खाम्फा गायसनलांगोन। दा बेखौबो जों खालामगोन। आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया पार्लियामेन्टआव माखासे एक्ट पास खालामनो गोनां दं, बेबो गोख्रैनो मोनसे एकआव महर मोननो थांगासिनो दं। खारन दा BTCआव
40तानि जायगायाव 54टा समष्टि जानो थांबाय थादों आरो 6 जना नमिनेटेड माने 60 सा माने सोद्रोमानि सासे मोनसे काउन्सिल दा बेबो एक्ट अफ पार्लियामेन्ट नांगौ बेफोरखौबो पास खालामनो थांगासिनो दं खारन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बे फाइला क्लियार जानानै माबालांखावनो जुडिसियेल डिपार्टमेन्टनिफ्रायबो थांबाय दा बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनसे एक्ट पास खालामनांगौ बेफोर प्रसेसखौ जों लादों हिसाबै बिटिसिआव माखासे एक्टफ्रा जेनेबा फरेस्टनिफ्राय जेनेबा उड बेस्ड इन्डास्ट्रिफोरनिफ्राय काउन्सिला माबाफोर रेभिनिउ मोननो हायो नामा प्रफेसनेल टेक्स बायदिसिना आरो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि साख्रि बाख्रि होनायनि बेलायाव आगोलाव आयेन गैयामोन जायखौ गोसो बेखौनो होदों आरो ओमफ्राय इन्टारभिउ खुंदों दा जों आयेनाव लाबोनो नागिरदों बेबो आयेननि महर मोनहां अबस्था बिनि उनावहाय CSBआ रिक्रुइटमेन्टनि माखासे बा इन्टारभिउ खुंनाय रिक्रुइटमेन्ट हाबाफारिखौ लानो हागोन दा बेफोर खामानिखौ जों जोबोद आवगायनो हादों दा सिमा बारायनाया जागासिनो दङ थ' एकर्डनि इमप्लिमेन्टेसनाव जेरै NDFBनि रिहेबिलिटेसनाबो हयतोबा बाजेट अनुजायै पर्यायक्रमाव फैदों नेक्स्ट बाजेटआव आरो फैबावनो हासिगौ आरो एक्स ग्रेसिया ग्रेन्ड माने माबाफोरनि मा होनो मुंख्लं न'खरफोरनो थ' बेफोरबो गासिबो जोङो फारि फारि लालांगासिनो दं बेनिखायनो दिनै आं रायज्लायनानै मोजां मोनबाय सराइबिलाव मानसिफोरनो थेंक इउ सार बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।